थांमारसिगोन थांसै दे थौ दे मोजां थांना फै आं थांथ'लायला सिक्किमाव माने जों टावांबाय होदोंमोन दैदेना रेस्ट लाथ'दो जोंहानि न'खौ नेथोसै आइयाबो हारसिं जायो दा दैदेन गालांसै आं सिक्किमाव लांसै राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक नै सल' साफ्रोमबो नै इथिं 390 रेस्ट्रम 390 आंनिया नै इथिं उनसोरां दा सबबो थांनो ओंखारदो नैयाव जों जि फट' भिडिअ दंमोन बेखौ दिहुनदो मैया हराव हर जाना मोनफैदो ना मोजां थांगोन दे नोंथ' रेडिखा आं होनहरबानो जाया होमबा नोंसियाव ब्र' गोसोखांबाय हासिगोन ना नोङो नेक्स्ट राइड माला लानांगो नेक्स्ट राइड माला लानांगो नागालेण्ड नङाबा मिज'राम लानो हागोन जोंनाथ' गरम जोंना गरम जोंना थौ आङो दसे थाना मोनहैगासिनो नोंसानाव दे थांबाय फाग्लाया थौ नोंसोरबो थांदो दे एकदम नोंखौ मार मिस खालामगोन दे हेकार दे बिदिसो साननैसोनि उनाव राइड लाफिनबानो लोगो मोनफिनगोन दे जों सानैखौ जायाखै र' नां जाबाय आदो दे Oke, jumpa solda. Mojan tade. Oke. Bye. हेल' गाइस गुड मर्निं गासैनिसिमबो राइडनिफ्राय मोनफैनानै आङो ध्रुब लानाव दंमोन ओमफ्राय दिनै आङो न'आव थांनो ओंखारदों माने बिसोरनि गामियाव 16 नभेम्बरनि प्रग्राम जादोंमोन बेखौ नायनानै दिनैसो माने आङो न'आव थांनो ओंखारदों बिबो आंखौ ससे दोनहैगोन बरमायाव लागै जोंनि टावां राइडआव बेसेसो बाजेट थांनाय बेखौ आङो दिनै नोंथांमोननो एसे खोन्थालांगोन स' बरमायाव लागै थांग्रोनि जुदि BS4नि साउन्डआ ना बेब्रामलायो एसे रेप होबानो माने एसे खामानिबो दङ दिनै बेबो बाइकखौ एसे माबा माबि खालामगोन खोमा आंबो आंनि बाइकखौ दिनै नोंथांमोननो खोन्थिगोन एसे मोननैसो खामानि दङ दा बे खामानिखौ मावनो जोङो एक्सट्रिम अट'आव लागै थांनायदो आरो जायखिजाया आंबो दिनै थांनानै आंनि कलेजाबो क्लास जागासिनो ITI आ आं एबसेन्टसो जाबाय साननै सानथाम ओमफ्राय मन्डेनिफ्राय आङो थांनो सानदों ओजा क्लासाव आरामसे बेनि उनाव मोनफा मोननै ब्लग लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोननो अके ना गाइस आरो नोंथांमोना माबादि मोनदों ब्लगखौ नायबानो जाबाय आरो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना हो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै आरो दा गाइस जोङो थांगासिनो एक्सट्रिम अट' टिउआव ओमफ्राय जोंनि टावां राइडनि बाजेटखौ बुंनो थाङोब्ला 35,000सो थांफ्रामदानो बेनि उनाव जोंना आदामोना अननानै एसे हरदोंमोन मट'गियारनिफ्राय स' बेखिनि बाजेटखौ मिलायनानै ना गासै टटेल थांदो 35,000 टटेल जों सलायदो किल'मिटार 930 प्लास सलायदो जोङो तामुलपुरनियाव जोङो फिउल आप खालामदोंमोन तामुलपुरनिफ्राय जोङो माने किल'मिटारखौ लादो तामुलपुर जिबा नाग्रिजुलिथिं थांनाय लाइन दङ ना बे थाव डिपुआव सोदोंमोन जोङो ओमफ्राय 390आ गासै थाव जादों होनबा 3,500 बिदि सामथिंसो जादों आरोना आरो बाइकआव एसे एनै पेट्रल दंखायोमोन जों सोनायखिनिखौल' बुंबाय बेनि उनाव भिस्ट्रमा 2,800 बिदि बाइ प्लास सामथिं थाव जादों बेनि उनाव आरसिखौथ' उनसोरां ब्र'आ फुल सोना लाना फैखादोंमोन चिराङाव ओमफ्राय इयाव एसेसो खम सोनाय जाबावदो जोंनि ग्रुपनिफ्राय टटेल 2,500सोनि थाव खालामदो आरसियाव दा बेखिनियानो बाजेटआ आरामसे नोंथांमोनाबो जुदि सानब्रै सानबानि प्लेन लायोबा बरिया
खम बाजेटावनो बेरायना फैनो गोसोबा बेखिनि बाजेटाव हागोन जुदि साब्रै साबा लोगो नांनानै थाङोबाथाय आरामसे टेनसन गैया। ओमफ्राय जोङो जा हरब्रै जाहैदो ओमफ्राय सानबा जादो बेरायनाया। हरब्रैयाव जोंना दिराङाव थांदो सानसेयाव 2000 ओमफ्राय 1500 ओजा थांदो। टावाङाव हरनै थानाय जादो टावाङाव थांदो टावाङाव थांदो माबा 1200 1200 नोंथांमोना जुदि बमला पास टारगेट लानानै दङबा बिन्दास नोंसोरो सानसेयावनो मर्निंनि 5, 6, 7 बिदिसोआव ओंखारबा डाइरेक्ट दिरां मोनहैखागोन। दिरांथ' मोनहैखागोन सियर। आरो नोंथांमोना बेनिफ्राय बांसिन थांबावनो गोसोबा हाबावनोबो हानाय। जोङो दिरां सहैदो सानसेयावनो बेनि उनाव डाइरेक्ट टावां मारिनानै टावाङाव हरसे थानानै बेनि उनाव बमला पास ओमफ्राय आरो बमला पासनिफ्राय फैनानै टावाङाव हरसे थाना दिरांनिफ्राय डाइरेक्ट न'। अके